Hello logoफोर back to my channel नोंथांमोनखौ पारमिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै दंफैयो जाहैबाय जोङो रानि सुन्द्रियाव ओमफ्राय आं मानो फैदों थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय बैग्रि बागान गोजानै बैग्रिखौ खाना लाङो फैदों जों दा खासिगोन लोगोफोर नोंथांमोननोबो आं देखायलांगासिनो दं खानायफोरखौ नायलांब्लानो जाबाय गोसोबायदि खा जा गोसोबायदि मनायाव Hadi, suha memala. Gua. Ayo, kom berapa? Sana ya sebangsin udah begini kagak berana. Bagaimana rekos ngalah hawa. Sana nih. Duri bang. Coba di zaka. Langsung sepadai ini bebastakku lang. Dan dapatkan. Kau biga dong mas deh. Hah? Kau biga dong. 10 biga. Mau setrobonai pesa berale. Huri kayaknya sih. Ibre langsung nere. Ayo. Be bye nih, ne? Kulung bye. Oleh lem lah bye nih be. Setelah mana? Lain jalan nange, lain jalan. Kanu hai, langu hai. Kamu jangan nonton. Video lah dengan susah nah. Kado. Pulai. Udun ya. Angin gede nana nih. Ini gaya hai. Ayo itu nih bundu saja. Jadi sebenarnya bundu jawab dan jadi ini kakak yang ngalah. Nih, nah, pasti sangat ada. Deh. Aduh, pada zoma kalau pada jenis bosan datang ke rumah aku ini. Oh, itu yang. Siapa benda? Tahu rek ini sih. Ayo tas ros jangan nuka beda. Ta borok fitar dखानाव बायफै दे गिदिर खानाया लथब-लथबनो Gede kak. Oh. Gisbau naik balik ya. Gisbau kan ya mencilah. Oh, danger gorom. Ada kapai? Tak sesa karbe ham pikir ha.
बस्थाखौ गारबोबाय मुनायाव मा आंखौ आयो आंखौ बिदि दोनबाय आरोखि आं बारा जाबावाखैनो औ आन्दायखादों बाल दहयो मानसिफोर खारनायखौ नायबाय थादों जाबाय आं 6थासो 7थासो जाबाय आं उदै गोम गोम मोनलायबाय देवबाराव लांफैबावो दा बिन्दास गोलोमफ्रुजोबलायबाय आयौ आयौ आयौथुस खानानै मोखाङाव रोगानो लाबोबाय ओमफ्रायो बेसेबां जायो नायनोसै एसेल' लांगोन आरोना ओमफ्रायो देवबाराव लांफैबावनाय जागोन ओरै दङ नै मुदुमफुल बागान गोजा बेबो बिसिनिनो ओमफ्राय नैबे नारें जाफ्फुना मा सेन बागान खालायदों ओमफ्राय नैबे बैग्रिया माबा दङनो बहाय 10 बिगा दङ जाहैदों बैग्रियाबो जा गोथाव लोगोफोर ओमफ्रायो बायस'नानै लांफैबाय आरो ओमफ्राय मालाय मानसिनिबो नङा न'आवनिनो जेनेबा बिगुमैनि बिनानाव बिगुमै असे आरो बिगुमै असेनि बिनानावनि माने बागान नालाय ओमफ्राय लांनो फैबाय खाबाय ओमफ्राय दा नै बस्था बोरैबा ओरै दोन्दोंमोन आङो ओमफ्राय आन्दायबाय आरोना दा हरै माखासे दोन्दों नै नागिरनोसै थुमुलफोराबो लांफैनो हागोन सोरबाफोर लांफैनोला रानि सुन्द्रियावहाय ओमफ्राय मा बागान होना होदोंथाय ओमफ्राय हरैहाय एसे माबा माबि बागान नुबाव दा देखायलांनोसै ना मागुर लांफैनो गोसोब्ला ना मागुरबो लांफैनो हागोन 200 थाखानो केजि बिदिनो बायदिसिना ना एरि मोनलांगोन थुमुल मोनलांगोन ड्रागन फिथाइ थायनाय समाव ड्रागन फिथाइ मोनलांगोन आरो नै गायगासिनो दं ओरैहाय 10 बिगा बैग्रि बागान दं बैग्रियाबो ओरैबायदि गोथावखा लोगोफोर जाबाय आं उदै बुंजासे दोसो दोसोनो होमब्ला आङो रोगानानै लागोननि र' दसे उनाव नुबाय थागोन लोगोफोर हरैसो मोनहायदां नागिरबाय थानि बावसो नै मुलाबो देन्जार फिथाइ दंखायो ने बैयाव सुफैनाय एबार बैग्रिखौ फैबाय लाबोबाय बेफारिफोरानो बेफारिफोर आं बेखौनोथ' लानो नागिरदोंमोन ओमफ्राय गिजिसो लाखिबावहाय बे गोबांखौलाय सोरथो लानाय एबार लादो ओरैनो लांदां जाबाय ओरै दंफांजों बै आयु गोजांखा माथो ने लबारसिमखा डाइरेक्ट लादो फासे फासे ने दासो गिदों खाब्रेनाय मोनदों दासो 15 केजिसोल' लाङा 8 केजि 7 केजिल' लाङा होनदोंमोन बालियो 10 केजि लाङा होनदोंमोन ए बस्थाखौबो बोनदोंखादोहाय दां औ एबार सुफैनोसै ना जारौ जारौनो नै बे मुनाया ओंखादा बेफारिफोरनि खाना लांफैनायनि गालांनाय ओमफ्राय बेखौ खाग्राया लायाखै बेलाय बे दिदुं दिनदां खादो दे थांलागोरबाय इसोर हनै खाखांनानै साहा बागान नै गय बारि गेजेर गेजेरनो लाबाय नैबार सुफैनोसै एबार बैयावहाय कम्पिउटाराव ओमफ्रायो जोङो थांनोसै आरोना आब'जों आंजोंहाय लांनो फैदों नालाय ओमफ्राय जों थांसिगोन बाजैनिथ' बोननो नालाय नङा बेखौ गालांसै जों थांनोसै ओमफ्राय माखासे माबाफोरखौ देखायनो हानायलाय फुख्रि माखौ उनाव फैला देखायनोसै लोगोफोर ओमफ्राय दा एसे बेलासिबाय दखानबो हैनांगौ नालाय बेखायनो आब'ने आरो आंनिथ' नङा जेनेबा आब'ने
खाना हाखु दाखु जाबाय नालाय माखासे माबाफोरखौ देखायनो हालाय दा बैयाव एसे नोंसिनोहाय माबाखौहाय ड्रागन बागानखौ देखायलांनोसै आं लोगोफोर नायलांबाय थादो बे फुलि ड्रागन ओरै बानायगासिनो दं हनै কি কৰিছে फुलि बनायसे इदि बानायो हनै फुलि बानायगासिनो दं ड्रागन ओइनै माबायदि गायो खेबखांनानै हनै इदिल'सो गायना होनांगौ नैबाव दंखायो नै ओमफ्राय गायखानायनि बे ड्रागन ओरै बानायगासिनो दं बागानसै आरो बैयाव हनै बारे खाथियाव थाङो आङो एसे नायलाबायनि बागान फिथाइ थायला खम समायना नुगोन बे जारौ जारौनो गोजा गोजानो गासैनो ओरै बानायगासिनो दं बैयाव सुबाय हनै बैग्रिया सुगासिनो दं बेसेबां जाखोथाय এনেকা বনাই নেকি কি বানাই নে লোকফोर কিমান পায় হাজিরা হা কিমান 500 কি বানাই নে ओरैबो डाइरेक्ट जोब ओरैबो लबार दैमा दे नै बेजोंबो बानायगासिनो दं नै 34 लालाय माबा 6 केजि खम सुखांबाय महनसेनो 6 केजि खम जाबाय ने सान्दुङा दासो फैसा होलायबाय नैसिने खुस्रा गोजामोन ने सस्रमा हमलायलायसै नामा सस्रमा हमलायलायसै माबा गिदिर ओरै ओरै सार एखौसो लांगोन नों बे एसेखौहाय बैयावहाय माबा नै बेखौ खेव थावल' सोना आयो मोनासै रायखोमालायबावो हखाबायना माबा थांनायसै जोंबो गामियाव जाबाय दा थांदो बाजै ने दे नायसै दैबा बर' फिथाराव खावब' जिरायनानै फ्रिथिया फानहैदो बाल सेरफालायाबो जा गिदिरखार ओमफ्राय गैया दखानाव फाननोसै नेनजे ना नों फान नेनजे नों फानहैनाय दा आयो जा जाखायो होनजिया आं रोङा